गुबुना जेखि बुङा मानो, गुबुना जेखि बुङा मानो, नोंनि सानथाइ आरो मावथाया 100% गनायथाव नंथारगौ। बेखायनो जानांगौ नोंखौ सोरबा सोरबा सैथो मोजां मोनैफोरा रायखसि आइजो बुङो। गुबुना जेखियानो बुङा मानो, गुबुना हारिनि खैफोद समाव गिना सिरि सिरि बहाबा बबा जाना थाखोमाब्लाबो, नाथाय बर' हारिनि खैफोद समाव नोंसो ओंखारबोना सानफ्रोमबो बिखा फोरदानना गसंथेनानै गोख्रों राव होबोदों। गावनि बिदाया हारिनि थाखाय थै-थां दावहा नांनानै हारिनि गोजोन सागानगिरि जानानैबो दिनै जोबथेसालिनि सिङाव जोबना दोनजादों। होमब्लाबो बिहा गोसो बायाखै, हारि सिबिनायखौ नागाराखै, बर' हारिनि खौसेथिखौसो लुबैदों। बियो मोनथिगौ गुबुन हारिफोरा मालाय बिसायख'थि समावल' पार्टिखौ लानानै गावजों गाव बाथ्रा दान्थेलायो, बिसायख'थि जोबब्लानो लोगो जालायफिनो। नाथाय जाम्बा गियानि बर'फोरासो बिसायख'थि जोबलाङाब्लाबो पार्टिखौ लानानै सानफ्रोमबो बाथ्रा दान्थेलायबाय थायो। नांगोल आरो ट्रेक्टरखौ लाना दासिमबो बर' गामिफोरा दुखु नांथावै खावनै खावथामाव गावस्रानानै बिदा फंबायजोंनो मोखां नायज्लायि जानानै दं। बिदिब्ला हारिया बोरै जौगानो? बिदिब्ला मानो गुबुन हारिया बर' हारिखौ गाग्लोबनो नाख्रेबनो खाबु मोना जानो? बिदिब्ला हारिया जोबस्रांनायनि लामा मानो लासै लासैनो थाङा जानो? गोदोबो गावजों गावनो गोरोब हायैनि थाखायनो डिमापुर, माइबं, काछारखौ गुबुनजों सेना लाजाबाय। दाबो बिटिसि, बिटिआरआ गुबुनजों सेजाहां। दाबो सम दङ बयबो खौसे जालायदो। प्रमद हाग्रामानि मोदोमाव बर'नि थै दंमारोब्ला इउपिपिएल आरो बिपिएफजों लोगो नांनानै जथाय सरकार दादो। गासै मोनथायफोरखौनो गावनि आखायाव लाखिदो। बर' हारिनि हा-हु, राव थुनलाइफोरखौ रैखा खालामदो। हारि आरो रन्जनखौ सुथुरनिफ्राय उदां खालामदो।